जों खोनाबाय थादों बिटिसिखौ सोरबासो सालायगासिनो दङ सोरबा बामोना सालायबाय थादों होननानै जों खोनादों हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों रन्जन दैमारि बिथांखौ बिथाङा दिहुनगोन साफ्रोमबो बर' फिसायानो लुबैयो मानव गेदेर रन्जन दैमारि बिथाङा जेलनिफ्राय गनांगौ आदा रंगुल बर' बिथाङा दिनै थाइजौ गोखैखौनो बाजाराव खनले खनले फाननो सेस्था खालामनायफोरबायदि सेस्था खालामगासिनो दं आरो किन्तु बे गोखै थाइजौखौ बाजाराव खनसेल' फाननो हायो आरो बे खनसे फानखांनायनि उनाव बे थाइजौखौ माब्लाबाबो फाननो हाया किन्तु जाय व्यक्तिफ्रा जायो बिथांमोना मिथिखासिगौ बे थाइजौआ गोदै ना गोखै नङा होमब्ला दा बेफोरबायदि आरो दा दिनै प्रमद बन्धु बिथांनि बागानाव माने मा रोखोम थाइजौ दङ आरो बै थाइजौफ्रा गोदै ना गोखै दिनै जोंनि साफ्रोमबो बिटिसि बासि रायजो राजाफ्रा मिथिगौ दा दिनै जेसेबांखि खालार फुननानै जेसेबांखि गोदै गोदै राव बुंनानै बै थाइजौ गोखैखौ फाननो नाजाया माब्लाबाबो हानाय नङा रायजो राजा नोंथांमोन आरो बै थाइजौ गोखै फाननायनि थाखायनो बिथांमोना माब्लाबा रायजो राजाफोरजों होसोजानायनि मोनसे अबस्थाया फैनो हागौ आरो दा बुंनो गोनां जायो नङा होमब्ला दा जिखुनु हक दिनै रंगुल बर' बिथाङा बुंदों एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ दिनै गनायखौ बयबो लुबैयो आरो रन्जन दैमारि बिथांखौ उदां अख्राङाव फैनायखौ बयबो लुबैयो होननानै रंगुल बर' बिथाङा बुंदों आरो दा आं बेखौनो बुंगोन रायजो राजा नोंथांमोन दिनै प्रमद बन्धु बिथांनि सरकारा जेब्ला 5 बोसोर सरकार सालायदोंमोन बिथांमोना जिरायलाय उन्दुलाय माने गोसो बायदि सरकार सालायदों बे सरकार सालायनाय समाव बिथांमोना मानो बुङाखिसै एनडिएफबि बिदा फंबायफ्रा जेल खानानिफ्राय उदां अख्राङाव फैनांगौ आरो रन्जन दैमारि बिथांमोना जेल खानानिफ्राय उदां अख्राङाव फैनांगौ होननानै रन्जन दैमारि बिथांमोननि सोमोन्दै रंगुल बर' बिथांमोना मानो बुंनो हायाखिसै हादोंसै हादों हायाखै दा दिनै 5 बोसोर सरकार सालायनायाव खुनु अपोजिशन पार्टिफ्रा बिथांमोननि सरकार सालायनायखौ खुनु दिगदार होआखै खुनु डिस्टार्ब होआखै बिथांमोना जेरै गोसो एरै सरकार सालायदों आरो बिथांमोननि सरकार सालायनायनि दिनाव अपोजिशन पार्टि जेनाखि बिपिएफ पार्टिफ्रा बिथांमोननि मोनसेबो मोनथाय आरो मोननायखौ लुबैयाखै दा साननो गोनां दिनै बिथांमोना बिराद गिदिर गिदिर बाथ्रा बुंदों दिनै बिथांमोना बिपिएफ दोलोखौ मा बाथ्रा बुंब्ला रायजो राजाफ्रा गाज्रि मोनगोन बे बाथ्राखौ लानानै दिनै बिथांमोना गोबां ससियेल मिडियायाव माने रोनावलाबायनायखौ जों नुदों आरो जेनेबा बै सियालखौ मासे सैमाया नुयोब्ला जेरखम सोंख्रावो हाजारखि सोंख्राव बे सियालखौ माब्लाबाबो माने हमनो हाया होननायनि मोनसे बाथ्रा भावखौ जों लाबोनो हायो आरो दा बिथांमोना जेसेबांखि सेस्था खालामा थाइजौ गोखैखौ जेसेबांखि फाननो नाजाया बे माब्लाबाबो मोगथाङाव जाफुंनाय नङा आरो मा बुंबावदों रंगुल बर' बिथाङा जोंनि बिटिसिखौ सोरबा बामोनासो सालायनानै दंनो मिथिगौ दा नायगिरि नोंथांमोना माने कमेन्टनि गेजेरजों माने लिरलाला हरबानो जाबाय आरो मा लिरनो गोसो थारैनो जोंनि बिटिसिखौ मानव गिदिर महिलारि सादनि दिनाव सोरबा बामोनासो सालायगासिनो दं नामा लिरहरदो जिखुनु जाया आरो किन्तु जेब्लानाखि प्रमद बन्धु बिथाङा बिटिआर सान्थि सुक्ति लाबोनायनिफ्राय 5 बोसोर सरकार सालायदोंमोन बे 5 बोसोर सरकार सालायनायनिफ्राय बिथांमोनहा सोरखौ बाख्नायाखै बिथांमोनालाय बे 5 बोसोराव गावजों गाव बाख्नायलायनायावनो बिथांमोनहा मा जादों सरकार जोबलांदों सरकार जोबलाङाखै होमबा दिनै प्रमद बन्धुआ सोरखौबा बाख्नायो आरो सोरबाया सोरखौबा बाख्नायो माने A to Z माने मा होनो बिदिखौ बाख्नायलायनायावनो बिथांमोननि सरकारा जोबलांदों आरो सोरबा सुक्तिखारि एनडिएफबि बिदा फंबायफ्रा सुक्तिनि दारै गनांगौ ना गनाङा बिनि सोमोन्दैबो बिथांमोना फंसेबो बाथ्रा बुंनो हायाखै आरो फाइनालि बिथांमोना जोंनि सारा बिटिसिनि थाखाय रायजो राजाफोरनि थाखाय मा होलांखो
दा बेखौसो जों सिन्था खालामनांगोन आरो दिनै नंखाय 4 दान सरखार सालायनायावनो बिथांमोनहा BPF दोलोआ इलेक्शननि सिगां प्रतिश्रुति होनायफोरखौ मावफुंनो हायाखै होनलाबायनानै गोबां रोनावलाबायनायखौ जों नुदों आरो किन्तु दिनै दान मोनब्रैयावनो जेनाखि मोनबा गेरेन्टि होदों बे मोनबा गेरेन्टिया बे फेब्रुवारिनि गेजेराव मावफुंनो थांगासिनो दं आरो गोबां साख्रि मोननो थांगासिनो दं आरो गोबां स्कुल कलेजफ्रा गभर्नमेन्ट जानो थांगासिनो दं दा प्रमद बन्दु बिथाङा हादोंसै बिदि खालामनो हायाखैना जिन्दिगियावबो हायाखै दिनै बिथांमोननि सान्थि सुक्तिया थारैनो जुदि मोजां मोनब्ला दिनै सुक्तिखारि NDB बिदा फंबायफ्रा दिनै मानो सोराङाव फैनो हायाखिसै उदां अख्राङाव मानो फैनो हायाखिसै आरो दा जोंनि बाखनायथाव खामानिया मा दिनै मानाव गिदिर महिलारि सार बिथांनि सरकारा दिनै 4 दान जानायावनो दिनै NIA नांनाय जेनाखि NDB बिदा फंबायफ्रा जेल खानानिफ्राय बारननो हादों आरो रन्जन दैमारि बिथाङाबो 100आव 100% माने जेल खानानिफ्राय ओंखारनो थांगासिनो दं दा हाग्रामा महिलारि सार बिथाङा जै बाथ्रा होबाय बे खामानिखौ बिथाङा मावनानै देखायो आरो बिथांनि मावनाया मालाबाबो फैलार जाया किन्तु प्रमद बन्दु बिथांनि बायदि माने 100था बुंनानै मोनसेबो खामानि मावनो हायै बेफोरबायदि नेताया BPF दोलोआव गैया जोबनायाव मोनसे खोथा गोसोआव फैदों आरो दा बेनो जाहैबाय जेब्ला बिथांमोना सरखार सालायदोंमोन अब्ला मोनफ्रोमबो मिटिं मोनफ्रोमबो केम्पिं बैफोर केम्पिंफ्राव बिथांमोना माने UPPL दोलोनि नेताफ्रा सोरबा गुबुनखौ मदद होनायावनो सोरबा सोरखौबा आखाइ खबै खबै मदद होनायावनो बिथांमोननि सरकारा जोबलांदों आरो दा दिनै जायनि थाखाय बिथांमोना ओरैबायदि खाफाल हमनो गोनां जादों आरो जाय गोरोन्थिखौ बिथांमोना मावनानै दिनै सुख'नो हायै मोनसे जेनाखि परिबेसा UPPL दोलो एबा UPPL सरकारनि दिनाव फैदों आरो बिनिफ्राय देरसिन आरो बुहुमाव जेबो गोरोन्थि गैया होननानै आं सानो रायजो राजा नोंथांमोन दा नोंथांमोनहा मा सानो बेखौ फोरमायहरबानो जाबाय आरो दा भिडिअ'आथ' गोलाव जालायबाय नङा होमबा दा बांद्राय गोलाव बानायबाय थाला दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर थेंक इउ